हेल' रायजो राजानिसिम आङो अननाय सिबिनायखौ दिनैनि दिनाव फिन खेबसे बरायनानै लाग्रोनो बावनाय जालायबायदि आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं। नै मादैयाबो दासान्दि एसे मोजाङैनो दं। मादैया दिनैनि दिनाव मा भिडिअ देखायहरनो हायो देखायहरनोसै नायलांबाय थादोलाय मादैनि भिडिअखौ दिनैनि दिनावबो लोगोसे थाफानानै नायलांदो दे। भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै आङो। गिबियावनो आं खुलुमनानै बयनिसिमबो खेमा बिहरग्रोनाय जाबाय दे। आंनि बुंनायफ्रा माबाफोर गोरोन्थि जायोबा खेमा होनांगोन। दानि सोलिबाय थानाय जोंनि हादरनि दावहानि सोमोन्दै आं एसेबाबो बुंहरनो नागिरदों दे रायजो राजाफोर। आंनिफ्राय सोरबा देरसिन जानाय दुइसिन जानाय आंनि फंबाय जानाय बिनानाव जानाय आंनि सोमोन्दोआव देरसिन जानाय बेफोरनिसिम आङो फंनैसोबाबो बुंहरनो नागिरदों। आंनि बुंनायफ्रा माबाफोर गोरोन्थि जायोबाबो अन्नानै खेमानिगिरि खेमा होनांगोन। दानि बे हादरनि थाखाय सोलिबाय थानाय गासिबो हारिनि मानसिफोरनि सायाव बा गावनि हारिनि सायाव आं बुंहरनो नागिरदों। जाय जोंनि हारिनिखौ आं बुंहरनोसै, गुबुन हारिनिखौथ' जों एथ'ग्राब सानहरला नालाय, गावनि हारिनि सायावसो जोंहा बयबो अननाया बांसिन थायो नालाय आं बेखौनो फंनैसो बुंहरनो नागिरदों। जोंनि बर' हारिनि हादरनि थाखाय जाय बिर जोहोलावफ्रा जाय जेरावखि थाया मानो दानि हादरनि नांगिरि बे जायगायाव थाहैदोंब्लाबो बिसोरनि सायाव आं इसोरनाव हाजार हाजार आर'ज गाबनानै अननाय सिबिनायखौ होनानै आं बुंहरनो नागिरदों। जाहाथे बे हादरनि थाखाय जाय फंबायफ्रा गावनि जिउखौ बेसेन गोसा खालामालासिनो हादरनि थाखाय बियो बेसेन गोसा खालामदों, बिनि सायाव हाजार हाजार गोजोननाय हरबाय। जेरावखि थाया मानो आंनि बे हारिनि फंबाय जा बिनानाव जा बा गिदिरानो जा बिसोरखौ आङो बुंहरोदि जेरावखि थाया मानो इसोरनि अननायाव मोजाङै थाथों। हरनि साननि जानाय गैया लोंनाय गैया जाबाबो हादरनि थाखाय जाय नांदों बिनि सायाव आंहा फोथायनाय दं। इसोरा बिसोरनि सायाव अरायबो मोजाङै लाखिथों होननानै आं बुंहरो। आंनि न'खराव बेबायदि दावहा नांगिरि गैयाब्लाबो जोंहाबो दुखु दङ। आंनि बिबोनाङा दावहा नांगिरिनि बेना लाइन नङाबाबो बिबो आसाम पुलिस बेटेलियन होनोदां बिसिनिखौ, बियो मानि कासाराव दङ, बिबो बांलादेश बर्डारावनो दङ। बिनि थाखायबो जोंहा इसोरनि सायाव हाजार हाजार आर'ज गाबो। जायफोर फंबायफोर जेरावखि थाया मानो दा देशनि थाखाय बा हारिनि थाखाय जाय नांगिरि जेरावखि थाया मानो बिसोरो मोजाङै थाथों। इसोरनि अननायाव देशखौ बासायनायनि थाखाय बिसोरो जेरावखि थाया मानो मोजाङै मोजां देशखौ बासायनानै गावनि न'खराव मोजाङै मोजां फैफिननो हाथों। जाय नांगिरि फंबायमोन बा गिदिरनि सोमोन्दो जानाय बिनि न'खरनि दिनै बिनानावफोर, बे बिर जवानफोरनि न'खरनि बिनानावफोर बिसोरबा गावनि जवाननि थाखाय न'खराव मोजाङै मोजां इसोरनाव आर'ज गाबनानै सिन्थि जाहाथे जोंनि बिर जवानफ्रा जेरावखि थाया मानो मोजाङै थाथों होननानै आं बै न'खरनि बिनानावफोर जाय बिर जवाननि अर्धांगिनि बा बिनि न'खरनि फेमिलि गासैबो इसोरनि सायाव आर'ज गाब। सान हर जेखि धोरोमानो जाया मानो इसोरखौ फोथायनानै आर'ज गाबबानो निस्सय जोंनि हारिनि बिर जवानफ्रा सानसेबाबो हादरखौ रैखा खालामनानै गावनि न'खराव बिसि फिसाखौ जों गोजोनै संसार मोनजाफैफिननो हानायनि थाखाय इसोरनाव आर'ज गाब। जोंबो गाबो इसोरनि सायाव बयबो। आं बे बाथ्राखौनो बुंहरनो लुबैनानै बै बिर जवाननि सोमोन्दै आं बुंहरनो लुबैनानै बुंहरबाय दे। फंबायफोर बिनानावफोर, दिनै आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबाबो खेमा होनांगोन। जाहाथे इसोरनि अननायाव गासिबो न'खरनि फंबायफ्रा गावनि न'खराव बिसि फिसाजों गोजोनै संसार मोनजाफैफिनथों होननानै आं इसोरनि सायाव बेखौनो बुंनानै आर'ज गाबबाय दे फंबायफोर। आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जायोबा खेमा होनांगोन दे। गासिबो रायजो राजानिसिम इसोरनि सायाव अननाय सिबिनायखौ हरनानै आं दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे।